बान्था होनाय जासिगोन आरो मा जाय फिसा बुरजा खांदों मानो बे गथ'फोरनि दायित्वखौ ला न'खराव दायित्व ला गामिनिया दायित्व ला हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोना बिसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै एकदम माने इसे गावज्रुज्रुयै नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय आरो माने गोसो गैया लोगोफोर सानफ्रामबो माने फुङाव लुस्रनानै थानाय जायोना थाव साव फोननाय जाया ओमफ्राय खानाय सानायखौबो माने खानस्रोआखै आरो ना जाय दुमदुमैनो नोंथांमोनखौ स्रायै बरायहरना थाबाय आरो ना ओमफ्राय माने लोगोफोर भिडिअखौबो खालामनो इन्टारेस्ट गैया जालायलांबायहाय लोगोफोर माने भिउआनो बुहुत खम जालांबाय आरो भिउवार्सफोरानो बहुत थांखोथाय आजिखालि माने फेसबुक पेजखौ बांसिन गोसो होयोना लोगोफोर भिउवार्सफोराबो ओंखायनो माने फेसबुक पेजखौ बांसिन बाहायो आरो ना ओमफ्राय आरो इउटुबफोरखौ माने बाहायनोनो नागिरलाना दानिया ओंखायनो भिउफोराबो जानो हागौ बेनि थाखायनो खम आरो ना लोगोफोर ओमफ्राय बांसिन माने फेसबुक पेजफोरखौ माने गोसो होनाय नुनो मोनो आरो ना लोगोफोर ओंखायनो माने भिउफोरखौबो बिराद खमायलांनाय मोनबाय ओमफ्राय लोगोसे आरो भिडिअसफोरखौबो माने लानो बानाय जाबाय आरो ना लोगोफोर माने सम बिराद बाखांबायोबो आरो ना लोगोफोर अब्लाबो माथो खालामनो उपाय गैयाना भिडिअखौथ' होखानांगोन मोनसे नङा मोनसे चेनेलखौ खुलिनानै दोनबाय जिहेथु ओमफ्राय थौदोंबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै एसे जस्रोलायनानै नै बिसिनायाव जस्रोलायनानैसो नोंथांमोनखौ इन्ट्र'खौ होबाय आं लोगोफोर थौदोंबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामहोलांसै सिदा सिदि माने संनाय खावनायाव लाहार फाहार आरो ना लोगोफोर जोंनालाय बिमाफोरनि खामानिया बिदिनोसै सानफ्रामबो संनाय खावनायानोसै ओमफ्राय नैयो फान्थाव ओमफ्राय आलु ना गोरान संनोसै आरो ना लोगोफोर ओमफ्राय मैया माने बोराया जाख'नो हायै अमा बेदर दंमोन आरो बेखौ मोनायावहाय माने अराव एसे होस्रोनानै दोन्दोंमोन लोगोफोर ओमफ्राय बोरायनो एवना होनोसै आङो बोराया मैयायो जाख'नो हायासै आरो ना गोबांमोन नालाय हारसिंलाय बेसेथो जानो नङा होमबा लोगोफोर फिसालायाबो माने अमा बेदरफोरखौ जाया ओंखायनो हारसिङै माने एवजोबना होआसै आङो ओमफ्राय नै ना गोरानजों फान्थाव आलु बरिया संनोसै आरो दिनैनि स्पेसियला बेनो आरो ना मोनगोना मोनाखै नायनोसै र' लोगोफोर बिराद गोबाव संबायबो ओमफ्राय आं डाइरेक्टनो नोंथांमोननो मोननायखौल' देखायनाय जाबाय आरो ना लोगोफोर नै नायदो जि बरिया नुखाबाय आरो ना बोरायजों बुरैजों टेप टेप जानायानो जानाय लोगोफोर आलु फान्थाव ना गोरान ओरैबायसा मोदोमजुब्बाय लोगोफोर ना गोरानजों दुन्दिया गोरलैजों न'निनो फान्थाव ओरैबायसा टेस्टि दा बुंसै आरो ना ओमफ्राय लोगोफोर आङो भइसखौनो होनाय जाबाय मानो होनबाथाय खाथियावहाय माने सानैसो मानसिफोरा रायलायफैबाय दंमोन आरो ना ओंखायनो माने उसुबिदा जानायलाय आङो माने भइसखौनो होनाय जाबाय आरो ना लोगोफोर ओरैबायसा माने समजों लोगोसे उसुबिदायाबो फैखायो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय बिदिनो मानसि फैबाय थानायावनो आङो भइसखौनो होनोसै होननानै लानानै दोननाय जाबाय आरो ना लोगोफोर ओरैबायसा गोथाव नुखाबाय आयौ मोनबायबो नै लोगोफोर जि बरिया नै बिथिंजाय आरो आंहानि स्पेसियेलि आरो ना लोगोफोर बेखौनो माने स्पेसियेलि होननानै बुंनानै लानांसिगोन आरो ना उपाय गैया बिलाहि फिसाजों ना गोरान आरो ना लोगोफोर माने बिलाहियाबो अना खाना थाइथाम थाइब्रैसो माने मोनना दंमोन आरो बिलाहि फिसाया गदाय गफायनो माने दासो ओमफ्राय नै लोगोफोर ओमफ्राय मोनबायबो आरो ना जि बरिया ना गोरानजों मोदोमफ्रुनो ओमफ्राय थुङाजोंनो बांद्राय मोजां नुलाय लाङासैहाय लोगोफोर ओमफ्राय नै दुन्दिया गोरलैखौ होना हरनोसै बेखौनो माने आंनि स्पेसियेलि होनना साननानै लानांसिगोन आरो ना लोगोफोर नै दायो एवलायनोसै लोगोफोर अमा राजानो अमा बेदर आरो ना लोगोफोर आंनि बोरायखौ अमा राजा होनलायलांबाय आं अमा राजानो अमा बेदरखौ एवना होनोसै आरो ना बरिया अमा बेदराबो मेजेम स्रो स्रो जालायनाय ओंखायनो बांद्राय माने आङो थावखौ हरासै आरो ना तेजपात गांसे आंनि र' तेजपातआ मोनै सुनानै बरिया प्लास्टिकआव माने सोना दोनखादोंमोन आं लोगोफोर ओमफ्राय दा सुलाय आरो ना जेबो माने मैला सैला गैया नै ओरैबायदि मोजांखा तेजपात होनोसै ओमफ्राय मोदोमफ्रु एवना होनोसै आं बोरायनो आंहानि बोराय अमा राजानो अमा राजा होननायखौ दा सोरबा गाज्रि मोनहरलायगोन आरो ना मा जादों बिफा मा जादों इसर फान्थाव जाबा हाथाय सेवो मा इसे दुस्थ'हाय बेथो दसेबो माने मोखां नाया मला देरगोन इखोन बायनो लोगोफोर मबाइलाव साननैसोआ माने नुगासिनो दं आरो ना मा होनो बिस्वजित सारा मा होनदो सयजन मा होनदोंमोन र' साथामनि बारा खांनाय बिमानो माने प्राइज होलायबावनोसो ओंखारबाय सासे फिसाखौनो खांनो हायाबा मानि बिमा बिफा जागोन फालाय बेलाय दा आंनि जायगायाव दाख्लै मोनसे एवार्ड होदों माने मोनसे लेखायाव जे साथाम गथ'निफ्राय लानानै
जेसेबां बुरजा गथ'नि बिमाफोर दं बिसोरनो आं दा बान्था होनो दाख्लै आं लिस्ट बानायहोदों लिस्टआ जाबाय आं बिराद मोजां मोनदों दाबो 10 जन फिसा खांनाय बिमा मोनदों आङो 7 फिसा खांनाय बिमा मोनदों 7 फिसा खांनाय बिमा मोनदों आरो 3 खांनाय बुरजा दं बे गामियाव बे एलेखायाव दा थाबैनो नोंथांमोनखौबो आं हांख्रायहरगोन बेवहाय बिसोरनो दा बान्था होनाय जासिगोन आरो मा जाय फिसा बुरजा खांदों मानो जाय फिसा बुरजा खांदों बेखौ जों बयबो मदद होनांगौ सासेल' फिसानोथ' मदद होनायनि गोनांथि गैया होननानै आं बुंबाय थादों सानो खम जाहैबाय जोंनाव साफा माने मा होनो न'खरनाव हा साफाल' गथ' खायफाना सानैल' गथ' दा बेबायदि बेलायाव गामि गंसेल' खै न'खर आरो बे न'खराव न'खरसेयाव सोरबाया दाख्लै हाबा जादोंबा नों दा मिजिं थिनानै लाब गैया बियो जोनोम जानानै हा मा होनो देरनानै 30 बोसोरनि उनावसो बियो हयथ' स्कुलाव फैगोन जुदि हे हाबाखौ थाब लायोबा आरो हाबा थाब लायाबाथ' 30 बोसोरनि उनावसो फैगोन दा बेबायदि बेलायाव जोंनि माने फरायसानि अनजिमाया खमायलांगासिनो दं गोदो जों जेब्ला फरायोमोन आं गावखौनो उदाहरन होबाय थायो जों बिदा फंबाय बिब' बिनानाव जों सागुमोन आरोमोन न'खराव ओमफ्राय आंजों लोगोसे आंनि खर'सा बिदा आंजों लोगोसे आदानि फिसाला आब'नि फिसाला जों एखेलगे गुदि फरायसालियाव फरायोमोन आरो मा न'खरसेयावनो आरो आनैनि आमाइनिथ' ढेर दंमोन आरो मा दानि दिनाव ओरै जाहैबाय आमाइबो गैया आदैबो गैया आयंबो गैया बिफाल'ब्ला बिमाल'ब्ला बेहा सोर बिमाय थानांगौ सोर बिमायं थानांगौ सोर आदै थानांगौ आरो बिदि गैलाब्ला बिदि फोलेरानो गैयाबा नोंहा रावबो जोंनि गथ' गथायनि अनजिमाया डेफिनेटलि खमायगोन ओंखायनो बिजोंनि मुङै मानिबा मुङै जों रायलायबाय थादोंब्लाबो गुबै बाथ्राया जाहैबाय जोंनि सुबुं सानखोआ दा जोंनि जोनोम हारा खमायनाय लेखासो खमायगासिनो दं होमबा खांबायानो थानांबाय प्राइसनि थाखाय ना मा होनो लोगोफोर प्राइसखौ लुगैना खांनालाय मा जानो ना लोगोफोर दानि जुगाव आरो बहाथो गोदोनि जुगजों दानि जुगजों बुहुत फाराग जाबाय आरो ना लोगोफोर दानि जुगजों आरो गोदोनि जुगजों बुहुत फाराग फरायनाय लिरनाय बुहुत आरो ना बुंनो थाङोब्लाथाय आजिखालिथ' आरो प्राइभेट स्कुलफोराव माने गथ'फोरखौ माने होनोनो थांला आरो बांसिनानो होबाबो बिदिनो माने माबा सरकारि स्कुलफोराव प्राइभेट होनलायलांबाय सरकारि स्कुलफोराव गथ'फोरखौ होब्लाबो माने निजिनि नामखौनो सिनायनो हायि जायो आरो ना क्लास 4, 5 मोनबाबो निजिनि नामखौनो अबावबा सिनायनो हास्लाबि जायो ओंखायनो माने प्राइभेट स्कुलाव होनाय नालाय लोगोफोर ओंखायनो माने गथ'फोरखौ माने गोबांबो खांजाया आरो सोलोंथाइ होनो हाया मोजाङै माने फोरोंनो हाया सासे गथ'नावनो जुदि नोङो मास मोनसेयावनो जोंथ' आरो बांसिनानो दा प्राइभेट स्कुलावसो होयो नालाय सरकारियावथ' होनोनो थांला आजिखालि सरकारियाव होब्लाबो बे गथ'फोरा उन्दै उन्दै गथ'फोरा माने क्लास 3, 4 जाबाबो माने निजिनि नामखौनो माने लिरनो हाया नायखांनो हाया आरो ना नोंथांमोना गाज्रि मोननाङा जाय माने सरकारि स्कुलाव होदों बा जायफोरा माने सरकारि स्कुलनि माने फोरोंगिरिफोर नोंथांमोना माने गाज्रि मोननाङा आरो ना बेनिफ्राय आङो नै दा माबासो रायलायलायलांबाय लोगोफोर रायलायहोलां होननाय बायदि आरो ना गथ'निफ्रायसो ओंखारलांलायबाय दे गथ'आ दुस्थुथार फान्थावखौनो जादों आरो ना लोगोफोर ओमफ्राय बेयावनो माने बिस्वजित सारनि बाथ्रा बुंनायसो गोसोखांलायबाय आंहा माने 3नि बारा खांनायफोरनो माने बान्था होनो नागिरनायखौ ना लोगोफोर गोदोनि दिनजोंथ' दानि दिनजों बुहुत फाराग जाबाय आरो माथो बुंनो आरो ना गोदोनि दिनफोराव माने सरकारि स्कुलाव दौ दाब्ला फरायोमोन थाइसेबो फैसा नाङामोन आरो बिदिनो गाननाय जोमनायफोरखौबो माने साबगा हामगा बिदि नङामोन आरो जानला मोनला माने देरलाबायनाय बुहुत बाथ्रा आरो ना लोगोफोर ओमफ्राय दानि जुगावथ' आरो प्राइभेट स्कुलाव होनाय मासावनो 1000 मासावनो 800 इफोरबायसा आरो ना उन्दै गथ'ब्लाबो ओमफ्राय दा उपाय गैया ओंखायनो माने सासे सानैफोरल' खांनाय जायो आरो दाबायदियाव माने मोजाङै फरायहोनायनि थाखाय आरो जाहोनायनि थाखाय गिबाय आरो ना गोदोथ' आरो संख्रि बानलुनि दामाबो बुहुत खममोन ना मा होनदोंमोन लोगोफोर गोदोनि बोराय बुरैफ्रासो खोन्थानो रोंगौ जोंथ' आरो गोदोनिबो नोंद्राया दानिबो नोंद्राया मिडियाम साइसनि आरो ना लोगोफोर ओमफ्राय दानि जुगावलाय मा आरो ना बिराद दाम नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ केजिसेयावनो 80 थाखा केजि नुवाखै फान्थावफोरनि दामानो माबायदि जादों केजि 80 थाखा गाहाम होमबा बिदि आरो ना आरो सासे गथ'खौ प्राइभेट स्कुलाव फरायहोनो थांबाथ' अनेक बुस्थु आरो ना लोगोफोर दा बुंसै आरो ना बयबोथ' मिथिखागौ बिमा बिफाफोरा माबायदि माबा प्राइभेट स्कुलाव होनो थाङोब्लाथाय माबायदि खरसा पाति आरो इनि सायाव हस्टेलाव दोननाय मायाव दोननाय बहुद खोथा आरो ना लोगोफोर
बिदिनोसै आरोना उपाय गैया सोलिनांगोन नै आंहा माबा बाथ्रा रायलायहोलां बांहोलां एकदम लेब लेब बोरमा खुगा बायदि रायलायलांबायसो माबा नोंसोरजों रायलाय बोरमाबा बोरायनि अमा बेदरासो खामथाबलाय लांबाय खोमाहाय लोगोफोर माबा सोंखे जाथाय नुलाय लांबाय रं सं होथ'वाखै दे कालार सालार जेबो होथ'वाखै मस्ला मस्लि होबानो कालार होबानो बरिया जासिगोन आरोना बोरायनि अमाया आंना मोनबायबो लोगोफोर अमा बेदरा नै आंनि बोरायनि अमा बेदरा बरिया टेस्टि रेसिपि संना होबाय आं लोगोफोर मोदोमफ्रुनो निजि जायाब्लाबो अमा बेदर एवनायाव संनायाव नाम्बार 1 खा आङो लोगोफोर बेखौ माने साखिलायाबो आङो डाइरेक्टनो माने मिथिखायो आरोना संख्रि बानलु नांनायखौ ओमफ्राय आन्दाज मोनखायो आङो संख्रिखौ बेसे गोबां होनांगौ ओमफ्राय आङो साखिलायाबो आंथ' जाखाया नालाय लोगोफोर ओमफ्राय माब्लाबा बोराय गैयाब्लाथाय बोराय आं साखिलाया आरोना नांखायो ओमफ्राय माब्लाबा बोराय थाबाथाय माने साखिबाय बे मोजां मोनबायनो एसे फोरानबावनि र'